खुलुमबाय लोगोफोर आं दिनै मोनसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुङा बैसागु बोथोर। दानिया जों खन्थाइखौ आवगायलांसिगोन लोगोफोर फारि फारि। बैसागु बोथोरा सफैलायबाय, दाउ खौवौनि गाबनाय समा सफैलायबाय, ज' ज' रंजानाय बाजानाय। गोदान बोसोराव जों जयै मिनि खुसि खौसेयै रंजागोन जयै लोगोफोर। रंजानाय बोथोरा सफैबाय, जों जयै रंजानि फै, गथ' गथाय, बोराय बुरि, सेंग्रा सिख्ला जयै जों मोसानि फै। दाउ खौवौआ हनै खौवौ खौवौ होननानै गाबगासिनो, बैसागु समाव दाउ खौवौआ गाबो। दाउमा दाउसाफोरा रंजानायजों लोगोसे रंजाफायो, बैसाग दानाव रंजानि फै। हनै दाउ खौवौआबो हनै देंखो बोदों, रोजाबदों मिलौदों देंखो, हारिमुफ्राबो ज' ज' मोसालायदों, बैसाग दाननि बैसागु रंजालायदों। ज' बर'फोरनि कालचारफोरा जाबाय बैसागु बोथोर। गाजा गोमजायै रंजानि फै, जों बयबो मिनि खुसि रंजालायनि फै, बैसाग दाननि बैसागु बोथोराव। खन्थाइ एसेनोसै, गोजोन्थों।